हाग्रामा महिलाखौ रायबा जोंबो गोसोआव गाज्रि मोनो, प्रमद बर'खौ रायबा जों गोसोआव गाज्रि मोनो, दिपेन बर'खौ रायबा जों गोसोआव गाज्रि मोनो, रन्जन दैमारि बेखौ रायबा जों गोसोआव दुखु मोनो, गबिन्द बसुमतारी फेरेंगा बिसोरखौ रायबा जों गोसोआव दुखु मोनो। बिसोरखौ साफा साफा होजोबदा सनमान होननायानो गैलिया। सोर सोरनो बिसोरनो लिडारफोरखौ नाम मख'नानै रायनो। जाथियाव लिडारा बारा जाबाय, जाथियाव संगठना बारा जाबाय, जाथियाव पलिटिकेल पार्टिया बारा जाबाय। बेनिफ्राय जाथिनि जानाखि मेन गल, बे गलाव सहैनायनि लामायानो गेग्रा गेग्रि जाजोब्बाय। बे गेग्रा गेग्रि लामा जानायखौ गोख्रोंसिन जों खालामनांगौ। दा आंनि खावलायनाया बेसो। फैबाय थानाय सेप्तेम्बर मासाव बिटिसिनि इलेकसन जागोन जाहैदों। बे बिटिसिनि इलेकसनखौ सोर देरहागोन, सोर राजा जागोन, थेख्लाय बिलाइ थेख्लाय बिलाइ जालागासिनो दं। रावबो देरहानाय नङा, सिदा खोथा, मालायासो देरहानो नागिरदों। जों लाबोनाय बे बिटिसि, बिटिआर, जों बर' रायजो राजाफोर लाबोनाय गोबांथार जोंनि जोहोलाव जोहोलावजोफ्रा जिउ बावनांदों बे बिटिसि बिटिआरनि थाखाय। बेखायनो बड'फा उपेन्द्र ब्रह्मआ गोदो बुंलांदों, जाथिनि गेजेराव फोथायलायनाय थानांगोन होनना बुंदों। बिसास गावजों गाव थालायनांगोन, खुनु गावनि गेजेराव इग'स्टिक माने गावखौनो गाव दुग्गानाय, गावखौनो गाव एकदमबारे अहंखारि बे जिनिसा थानो मोननाय नङा होनना बुंदों। बेखायनो आङो माखासे मेथाइ लिरदों। बड'फा उपेन्द्र ब्रह्मनि जानाखि बड'फानि मेथाइ, बे बड'फा मेथाइ आं लिरनायसो। आरो आं मेथाइ लिरबावदों, आं बर' बे मेथाइखौबो लिरदों, दिरुनथ'वाखै, दिरुनसिगोन कয়েक मासनि उनाव। बिथाङा जोंनो माखासे बोसोन होलांदों, खिन्थु बोसोन होलांनाय जानाखि जोंनि दैदेनगिरिफोर दंमोन, सासेनि उनाव सासे, सासेनि उनाव सासे, सासेनि उनाव सासे रुंसारि जालांजोब्बाय। बेखायनो दानि जानाखि जेनेरेसन, दानि जानाखि दैदेनगिरिफोर, बिथांमोननिसिम आंनि खावलायनाय, बिथांमोननिसिम आंनि खावलायनाय, बे खावलायनायानो जाहैबाय, बड'फा उपेन्द्र ब्रह्मआ बुंदों, गेरेमसा जाति दानांगौ। गेरेमसा जातिखौ जों बोरै दानो हागोन? गेरेमसा जाति माने आलादा रायजोखौनो जों बुजिदों। गेरेमसा आलादा रायजो होनबासो जों गेरेमसा जाति जानो हागोन। बे आलादा रायजो एबा गेरेमसा जातिखौ दानांगौब्ला जोंनो खौसेथिया जोंनो दरखारिथार, दरखारथार। बेखायनो बाहाय नुजानो हानाय गासैबो लिडार, केडार, हा फल'वार गासैखौबो आंनि खावलायनाय, जों खौसेथिनि थाखाय जों हाबा मावनांगौ। दिनैनिफ्रायनो, दिनै जाया गाबोन, गाबोन जाया समफोर, इयुननि फिउचारखौ जों मास्ट जुजिनांगोन। आरो आंनि मोनसे खावलायनाय, लाजियो आङो मबाइलखौ खेंब्लानो नाम मख' मख' रायो लिडारफोरखौ, सनमान होननायानो गैलिया। सोर सोरनो बिसोरनो लिडारफोरखौ नाम मख'नानै रायनो। हाग्रामा महिलाखौ रायबा जोंबो गोसोआव गाज्रि मोनो, प्रमद बर'खौ रायबा जों गोसोआव गाज्रि मोनो, दिपेन बर'खौ रायबा जों गोसोआव गाज्रि मोनो, रन्जन दैमारि बेखौ रायबा जों गोसोआव दुखु मोनो, गबिन्द बसुमतारी फेरेंगा बिसोरखौ रायबा जों गोसोआव दुखु मोनो। बिसोरखौ साफा साफा होजोबदा। खाम्फा बरगयारि, चन्दन ब्रह्म सोर? सोर खाम्फा बरगयारि, चन्दन ब्रह्ममोनहा? बिथांमोन गैयाब्ला बिटिसि जाया। पलिटिकेल राइट्स होनना बुंदों, हा राजनितिक अधिकार, बे राजनितिक अधिकारखौ बिथांमोन नङाबा मोना। सिक्स सिडुलखौ संबिधानिक होनना बुंदों, बे संबिधानिक बुस्थुखौ बिसोर बानायदों सावरायनायनि गेजेरजों। बेखायनो खबरदार, जोंनो नांगौ जाथिखौ खौसेथि, इउनिफिकेसन नांगौ। बेवहाय इउनिफिकेसन जानो नागिरबा, रायज्लायनो नागिरबा, हा। माखासे एकदम ससियेल मिडियायाव बुंफाग्रा दङ, ओरै जानोसै, ओरै जानोसै, हाबि जाबि बखिलाबायसै, खामानि गैया दामानि गैया। है, बाराखौ बायलै आथाव जायोना। आरो मनज दाइलाफोर नाम जानांबाय, सोरबा बेखौ होफागोन ना? मनज दाइलाखौ सिनायगोन बियो, आं गोरलै सोरबा। लागायखानांगोनसो, बाराखौबा बाबाय आङो। थारमाने बिराद दुखु मोनदों। मावनो हो, लिडारफोरखौ सुस्थ सुस्थ मगसे साननो हो। जेनेरेसनाव केप्टेनसि जानो हानाय, लिडारशिप जानो हानाय जों प्रडाक्सन खालामनांगौ। सम जादों जोंहा जेनेरेसनखौ प्रडाक्ट खालामनो थाखाय। केप्टेनसि, लिडारशिप जानो हानाय जेनेरेसनखौ प्रडाक्ट खालामनो थाखाय समसो जादों। बुजिनो रोंगोना रोङाखैफालाय? साननायफ्रानो गासिबो एकदमबारे डिसट्राक्टिभ, कनस्ट्राक्टिभ गैया। बबे आदर्शखौ लानानै, बबे पलिसिखौ लानानै बिगाब बिगाब नाम खारि खारि रायनो हादों? सोर होदों अधिकारखौ? एसे बयबो सोंखारिनाया मोजांलै। सोंखारिनाया मोजां। दिनैनिफ्राय आं खावलायदों, जोंहा जातिखौ दालांनांगौनि खोथा दं। जातिखौ सारा इण्डिया, सारा पृथिबियाव बर' जाथि हिसाबै गायसनलांनांगौ दं। जोङो आगानसे आगाननै अलरेडि जों गायसननो हाबाय, राजनितिक अधिकारखौ जों मोननो हाबाय। आरो बेया थोआ, बेजों साफिसियेन्ट नङा। बेखायनो एकदम जोंनि बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ जायनाखि बुंलांनाय जातिखौ गायसनथारनाय, बे गायसननांगौआ जोंहा दाबो हाबाफारिया जायाखै। बेखायनो जोंनो खौसेथिया दरखारिथार। बेखायनो दिनैनिफ्रायनो आं आसा खालायदों, बयबो जाहाथे इउनिफिकेसननि थाखाय, खौसेथिनि थाखाय बयबो जाय जेरै हागो ओरै खामानि मावलांगोन। बिथां जोंनि आदा माने बिर खेला गानि रुंसारि सानाव जानाखि नुजाफैनायनि बिथांनि मांखरसालियावनो जों जाहाथे समाय लालायनानै जों जाथिनि खौसेथिनि थाखाय, जाथिनि खौसेथिनि थाखाय जयैनो खामानि मावलांनो हायो। गोसोजों जाहाथे बयबो समायखिरा लालाङो, बेखौ आं खावलायनानै दिनैहाय नुजानो हानाय बेहाय गासैबो दैदेनगिरि, नुजानो हानाय जोंनि कर्मिफोर, रायजो राजा, आइ आफा बिथांमोननिसिम आंनि अननाय आरो मोजां मोननायखौ जासिनानै आंनि फंनैसो बुंनायखौ आं बेखिनियाव फोजोबबाय। गोजोन्थों, thank you. Ranjan दैमारि, बेखौ रायलायनो गोसोआव दुखु मोनो। गबिन्द बसुमतारी, फेरेंगा, बिसोरखौ रायलायनो गोसोआव दुखु मोनो। बिसोरबो साफा साफा लिडार।